संस्रि नांगौ नांगौ बाबुखौ बबेनिफ्राय लाबोदोंमोन ओमफ्राय हराव 12थाफोरनिफ्राय लोमजानानै गबोनाय जादों आरो दा बेखौ हस्पिटालाव लांनो होननानै थांदों जों थांनायाव लामायाव एसे गगा लांखादों एसे मै बेनिफ्राय जों बिजियाव लांबाय हस्पिटालाव लांबाय हस्पिटालावथ' डक्टर नायबाय सेलेन थुनो हरदोंमोन दा सेलेन थुनांगौ होननायखाय फार्मासियाव थुफैदों फार्मासियाव थुबाय दाने 10-20 मिनिट बायदि थांबायमोन दा थांनानै बे हथात गुसु जाबाय गोजांबाय दाने बे फार्मासिफ्रा मा खालामगोन मा खालामा दाने डक्टरनाव फैबाय आं डक्टराबो ओरै सिङाव हाबनानै दं लोगोआव मोनफैया आरो दाने नायफिनबाय आरो गोजांनाया बारा जाबाय दाने गिखांनाय फैबाय हाब मा जागोन मा जाया दाने आरो डक्टराव फैबावबाय आङो लिंना लांफैनो होननानै दाने डक्टरा डिलिभारि केसाव दंमोन आरो दाने सिङाव हाबहैफिनला हाबनायनि सिगांनो मालाबानो बिजि थुनानै दोनबाय इन्जेक्सना थुबाय नालाय दा रिएक्सन जाबाय आरो एकदम बारा जाबाय गरम जाखांबाय दाने गरम जानाय होनायखाय दाने मा खालामगोन मा खालामा जोंथ' राहा मोननै बायदि जाखाबाय आरो जों गोसोखांबाय जोंनि मानसिफोर खोन्थाहरनायजों लोगोसे इसोरनाव बिसोरनो थाखाय नाथाय जोंनि बे ओरै आदैनि नाम्बारखौ लानानै आर'ज बिनो खोन्थाहरबाय दा बे खोन्थानायजों जोंनि फिसाया इसोरनिफ्राय सोखाजानायखौ मोननो हाबाय दा आफा इसोरखौ हामबाय होनदोङो माने बिसासिफोरनि बिनायनि दारै आंनि फिसाया बे बाबुआ खेबसेनो गादों दानिया खेबसेनो माने आर'ज गारियाव लांफैनाय समावनो आर'ज खालामखादों आमेन होननायजों लोगोसे मेगन नायहैदों गारिनिफ्राय ओंखारनाय लोगो लोगो हस्पिटालाव लांदों बिनिफ्राय दा जों इसोरनि सोखाजानायखौ मोनबाय बेखायनो आफा इसोरखौ हामबाय होनदोङो गिदिर अननायनि थाखाय नैबे गोरलैयाखौहाय दिनै आंनि न'आवहाय लानानै फैदों जाय बिफा ओमफ्राय बे केमेरा खेबनाया बिमा नानि नोंनाव खालायदो दा ओरै थाफैदो नानि नोङो ओरै नैबे बिफा ओमफ्राय नैबे बिमा नैबे बाबुआ बेमारिमोन जाहैबाय दा हामनायखौ खोन्थाबाय गावसोरनो ओमफ्राय बिमानो खर' गिदिंदों होदों दिनैहाय बेबो गागोन गायोना गाया गागोन दा आराम मोनदों होनबाय दा हामबायसै